nama sister ini ya? Nongkrongase. Gintiful, menbreak, ampaya, dinilai. Hi guys, welcome back to the channel. नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअ'आव बरायनाय थाबाय। दिनै माने होनोबा आङो मंगलदै दंफैयो दे लोगोफोर मंगलदै। दा माने जा मा होनो सासे ब्रादारनि बिनानावनि हाबा आरोना माने बिसोरनि बिया होनो। माने बिनि थाखाय माबा मोनसे लांफैदों आरो गिफ्ट मंगलदै टाउन आरो बे लोगोफोर। बिनि थाखायनो माबा मोनसे गिफ्ट लांफैदों। नोंथांमोना मा गिफ्ट लायो नायबाय थाबानो जाबाय आरोना। जालाय लाङासै रायलायनो होमबाबो नोंथांमोना गाज्रि जामोन। सुरु खालामदो नायलांबाय था होमबानो ना मा होनो लोगोफोर। नै लोगोफोर एबार मा लांबावगोन मिथिया। वाशिं मेशिन चाहिए। नैखौसो लानोसै आरो ने? माखौ लागोन ओमफ्राय? वाशिं मेशिन। वाव गोजौआवसो थांबावलायगोन माथो। नायलायसै मा लागोन जोङो। नोंथांमोना फुरा भिडिअ'खौ इन्टारेस्टिं मोनदोंबा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। नै माबायदि दं लोगोफोर। वाशिं मेशिन ना जि सुग्रा ने? वाव मोजाङानो। ओमफ्राय नैबे मा गद्रेज नाम्बार 1 ना गैया? गद्रेज कम्पानि ना? नैलाय गद्रेज कम्पानि औ मोजांथ' गद्रेज कम्पानिया ना? मोजां आरोना लोगोफोर। मंगलदैनि माने टाउनाव फैनानै गद्रेजनि माने जि सुग्रा शपिंआव हाबदों आरोना ब्रादारजों आंजों। ब्रादारा लायोना लाया ओरैनो खुलि होगासिनोसो नै। लागोन नो ब्रादारा लागोन। आंथ' जेबो बायनो हाखायानोसै थेवबो फैफादो आरो ब्रादारजों मंगलदैयाव बेरायनो। ओमफ्राय आं फैफेराखैमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा ब्रादारजों फार्स्ट टाइम होनजायो। ओमफ्राय नायलांबाय थादो। दे চাম দে। আপুনি বস্তুটো চাওঁতে কি অসুবিধা পাইছে? ফ্ৰী এয়া চাওক 31,250 টকা। আপোনাৰটোতো 29,820 টকা লিখা থাকে। बेखौ लासिगोन आरोना ओमफ्राय नोङो बादामखौ लानांसिगोन ना? लामारगोन ना? लागोन र' आं एसे नोंथांमोननो प्राइसफोरखौ खोन्थालांनि दे एसे। ओमफ्राय माने ओरैजाय मंगलदै टाउनखौ नाहरग्रोदो आरो फार्स्टनो ओरैजाय एसेनो नुहुरगोन आं ग्लासजों एसे दं आरो नै मंगलदै टाउननि। ओमफ्राय र' आं नोंथांमोननो खोन्थानोसै दे। नै लोगोफोर ओमफ्राय नैबेखौ नाय 23,000 आरोना लोगोफोर 23,000आव ओमफ्राय गासै 2,885आव माने डिसकाउन्ट दानगोन आरोना। माने बिदिनो नैबेबो बुजायबाय आं नोंथांमोननो। ओमफ्राय नोंथांमोना नायबावनो हागोन आरो बैथिं दंबावो। आयौ गलालै आंथ' बायनोथ' हाखानाय नङालै। ओमफ्राय नै माबा नै केक बानायग्रा गोथाव जाग्राया नै बिदिनो नै नाय लोगोफोरनो नै नै रायलायगासिनो आसोलफ्रा। ओमफ्राय आंहाथ' लानो हाखाया ब्रादारनि अननायावसो बेरायफैफ्लागासिनो। फाइनालि लाबायना ब्रादार? लाबाय फाइनालि जों लाबाय आरोना। लसै ना पुरा? itu this tuh godres washing machine dusya laber na लोगोफोर आं माने बांद्राय आसामिस रायलायनो रोङा आरो मंगलदैनियाव माबायदि रायलायो। ओमफ्राय जों चिरांनि रायलायबा रोंनाय नङा आरो ना माने लोगोफोर। ओमफ्राय जों टेस्ट खालामलायगोन ने? टेस्ट खालामगोन माने गाज्रि मोजांबो थायोना। एकदम थांफ्लालायबाय जों गायाव ना होमबाबो खमायथारा थाइसेबो। ओमफ्राय बेसेबां जाखो होनदों? 24,000 24,500 बिदियाव जाबाय आरोना। गासै दंमोनलाय लामायनो 29,000-आनोमोन। ओमफ्राय दा जों लासिगोन। ओमफ्राय दा बेलासियावसो हैसिगोन होनदों ना? एसे लांगोन दायो फैगोन। थेलाजों ना? थेला नङा गारिजों। दा नायलांदो नोंथांमोना मा लाबावो। गोसो खुसि आरो साबस्क्राइब खालामनानै गालां आरो। एबारनिया माने सनानि बुस्थु लानो नागिरलायबाय ने ब्रादार? सनानि रियेल नामालै बे? सनाखौ नङा बारु। सना अरिजिनेल ना गिदिर itu? Sona original lagi? Original ना? Original lagi situ. माने बेखौ लासिगोन आरोना जों लोगोफोर। ओमफ्राय मा लाबावो नोंथांमोना बेसेबां हायो माने नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेलेग बुस्थु लाबावनांगौ दं माने कम्बल लाबावगोननो फुल लाबावगोननो नोंथांमोना नायलांबाय था आरोना। मा लागोन नैबे ब्रादारा आंथ' जेबो लाखानो हाखाया माने मानि फैसा माने रुपिया बे होननाय गैया आरोना आंनियाव। माने नोंथांमोना नायलांनो हागोन आरोना माने मंगलदै टाउना माबायदि। मिथिनो हागौ नोंथांमोना गोबाङानो मंगलदैयाव फैफेराखै जानांगौ। आं दिनैसो फार्स्ट टाइम आरो दे। ओमफ्राय लोगोफोर जोङो माबा लानानै सनानि थुरसि लाखांनानै ओरै चावमिन लानो फैदों आरोना। चावमिनखौ सोर जागोन होनदों ब्रादार?
भागिना बिहरदों भागिनानो ना भागिना बिहरदों जाहैदों आरो ना ब्रादारनि भागिना ओमफ्राय माने लोगोफोर नायनाय ओरै बे मा हटेल होनो मा सिगनेट नामा बे ब्रेकफास्ट हा ब्रेकफास्ट ब्रेकफास्टनि आरो ना माने मंगलदैनि नै टाउन नुहुरो ओरैजाय बारहावा माने बार नुवा आरो ना ओमफ्राय जोङो जागोन बायदि थाबाय ओमफ्राय जों जेबो जाखाया अनलि जिरायनो होनायखाय दसे जिरायथ'बाय आरो ना लोगोफोर दसे थाना मोनबाय आरो ने दसे गोबाव थाबाय आरो जोङो 20 मिनिटसो ओमफ्राय बेनिफ्राय जोङो मा लायबावगोन केक लायबावगोन आरो ना माने केकखौ मोननांगौ होनदों बेचेलार पार्टि ने माने बियानि थाखाय ना माने हाबानि थाखाय आरो ना ओमफ्राय लोगोफोरजों बिल्डिं सिङावसो दं आरो ना लोगोफोर ओमफ्राय दरजा खुलिनोसै आं आयौ बरियाखा नै लोगोफोर मा बुस्थुलाय नै ओइ आसोल थादो दे थांसै जों ओंखारलांसै जों माने गाहायाव गोजौआवसो दंफैयोमोन आरो जों माने सावमिन लांफैदोंमोन आरो मोनसे दंबावो माथो नैलाय बडिगार्डफ्रा बेफोरसो आरो ना लोगोफोर मंगलदैनिया नै बेबि ओमफ्राय जों थांबावनोसै केक लायनो ओमफ्राय मा लाबावो नोंथांमोना नायलांबाय था आरो ना नै लोगोफोर टाउना ओमफ्राय ओरैजाय बै मा मुर्तिब्रा बैयो नायस्लाबासो मिथिला मा मन्दिर होनोमोनथाय लोगोफोर सोरबा मंगलदैनिबा खोन्थाहरदो एसे आरो ओमफ्राय जों थांफिनगासिनो ओरैजाय टाउनावनो बेसेबांबा गोबाव जाफैबाय आरो ना जोङो ओमफ्राय टाइमा खर जागोन दा नायदो नोंथांमोना माने 1ता जानोसै आरो ना बारबायसो नायस्लाबला माने थाबायबाय थानोसै जों ओमफ्राय नैबेयाव पार्कबो नामा ब्रादार आदसा पार्कबो जाहैदों माने कम्बल लाबाय आरो ना जोङो लोगोफोर दहाय नोंथांमोननो खोन्थादोंमोन आङो कम्बल लागोन होननानै कम्बला बेसे लानायमोनलाय ब्रादार 2000 आरो ना कम्बला गासै मंगलदैयाव बायबाय अके माने जात्रानो दासो ओमफ्राय खयथा जाखो दालाय नायनि 2ता जानोसै आरो ना माने 15 मिनिट बाखि लोगोफोर ओमफ्राय नै मंगलदै टाउना बायदि आइयो रिक्सा नुयो जा गोबावसोमोन आं दिनैसो नै आफ्टार बिफर लां टाइम नै बिदि जाहैबाय आरो ना लोगोफोर नै मोसौ बलदखौ मानसि दै सारो बिसोरो मा मोनसे सेबानो जायो कम्बल ओमफ्राय केक लायनोसै ना गारियाव दोनहैग्रोनोसै हा गारियाव दोनहैग्रोनोसै आयौ गारिफ्राबो हनै बे बाब मा होनबावगोन माने लोगोफोर फुल दखान मोनफैबाय आरो ना ओमफ्राय दहाय लाखानायमोन ओमफ्राय दा जों लांनांसिगौल' डाइरेक्ट फुलानो ओइलाय बिथिंनो आयौ ओमफ्राय रानाखै बे रानाखै ने ओमफ्राय जों मा लाखो लोगोफोर दंबावोसो केक लाबावाखैनो नै मा लाखो जों गासै खरसा बेसेबां थांथावथाव ब्रादार गासै दाजाबनानै लानायफ्रा हिसाब खालामनांसिगोन ने गद्रेजआनो 20K खा बाद बाखि गासै माबाखौनो हमना लादो 30K बारबाय ना नै लोगोफोर फुलफ्रा जा मोजांथार आरोना समायनानो मोजां मोननानै जोङो फुलखौ फसायबाय आरोना ओमफ्राय माने जों लांसै बेखौ माबागोन नामा हाबासालियाव दङ ने हाबासालियाव माने समायना साजायना दङ आरोना लोगोफोर बेखौ ओरैबायदि मोजां नै लोगोफोर बिबारफ्रा गेन्दि फुल ओमफ्रायो गेन्दि फुला मोननै रोखोमनि आरोना ग्रिन कालार ओमफ्राय येल' आयौ नै लोगोफोरा गाइड दहाय माने खारलांगासिनो गिलुबाल'नो अके लोगोफोर माने जों मा लाखो नै हाबानि थाखाय माने हाबायाव हैनो थाखाय फुलानो 6तासो दंखायो ओमफ्रायो आयौ नै मानसिफ्रा बुंबाय जोङो ब्रादारजों फुल 6ता लाबाय गेन्दि फुल 4 ओमफ्रायो बिनिफ्राय फैदो लोगोफोरजों ब्रादारजों आंजोंहाय माने बुस्थु लाबाय आरो ना कम्बल लाबाय ओमफ्राय मा होनो कारपेट लाबाय ओमफ्राय बे स्प्रे लाबाय ओमफ्राय बाद बाखि खम होनग्रा लाबाय फुल लाबाय आरो ओमफ्राय केक चावमिन लाबाय केकखौ लायाखै ओमफ्राय दा बेखौ जों गारियाव दोनहैग्रोनानै जों जा गोबां मिनिगासिनो आंखौ माने इमान लासोबायनाय बायदि आरो ना मंगलदैयाव फैनानै नोगोर लाबाय आरो ना लोगोफोर रावबो लाफेरखायाखैमोन बिदि ना लोगोफोर जोङो फुलारि बायदिसिना लाखांनानै नोंथांमोननो खोन्थाखाबाय आरो आं माबा माबि लानायखौ ओमफ्राय केक लाबावनांगौ ना ब्रादार ओमफ्राय जों दा बेखौ दरजा मारना दोनसै माने गारि पार्किंआव दोनफैफिनदों जों बे कारजों फैदोंमोन आरो ना माने लोगोफोर ओमफ्राय होमबालाय लोगोफोर नायलाय आं बाव आरो ना मा होनो मंगलदै टाउना माबायदि आङो बेरायबावनो मोनलायदों ओरैबायदि बरिया आरो ना जोंनि बङाइगाव पार्कआव बिदि गारि दोनग्रा पार्किंनि गैया होनबाबो टाउन साइडआवनो दोनो आरो ना नोंथांमोन ओमफ्राय दालाय काराव दं गाखो आं गाखोनांसिगौ आया कारखौ लांला ओरै लामायाव ना लामायावनो आदसा लामायावनो जायो आरो ना माबाया
केकनिया ने आदसा होमबालाय गारि गाखोफिननो मोनबाय ओमफ्राय नै पार्किंनि बेसे लायो होनदों 30 no? 40 টাকা দিয়া 40 টাকা 40 टाका ना 2 घन्टायाव एसे 2 घन्टायाव एसे ओमफ्राय नै लोगोफोर ओरैबायदि मोजां नै लोगोफोर मंगलदैनि माबाया आरोना टाउना बेबायदिनो ओमफ्राय माने दहाय फैनायाव भिडिअ खालामबोआखै आरो आङो बावबोदों माने भिडिअ खालामनो मुजियाखैमोन ओमफ्राय ब्रादारा थिनबाय थानायलाय आं लागायबाय आरो मंगलदैनि टाउननिखौ ओमफ्य लोगोफोर जोङो अबाव थाबावगोन होनदों दा केक लायनो थांगासिनो ओमफ्य मा जायगायाव होनदों इस्लामपुर माने बांगालफोर गैला नामा बांगाल एसे दं ओंखायनो इस्लामपुर आरो ना लोगोफोर मिक्स दं आरो जोङो साबेसे थांबावो होनबाय थांदों ना जों सानैजोंनो सानै थांगोन आं सानैजों थांफैगोन आरो बिनानावबो थांफागोन सासे बिनानावबो थांफागोन ब्रादारनि ओमफ्राय जोंनि थांबाय थानांगौ नोंथांमोना नायलांबाय थादों जों डाइरेक्ट इस्लामपुर ओमफ्राय सासे सिस्टारखौ देखायगासिनो आरो ना लोगोफोर माने जोङो एसे नोंथांमोना देखायलांगासिनो आरो नायलांबाय थादों लोगोसे साबस्क्राइब मी अके जोङो दा सफैबाय आरो ना ओमफ्राय जों अबेसिम थांगोन होनदों इस्लामपुर थांनो थाखाय रेडि जाबाय ओमफ्राय माने नों लाबोखाबाय आदसा आलदा नामा केकआ आदसा मोननै डाबल इस्लामपुराव बिथिं ओरैजायना ओरैजाय सिदासो सिदा थांफैनांसिगोन आरो ना जों मा दायो दे माबा फैदे केकआ एक्सट्रा होनदों नामा सिस्टारमोननिया नोंथाङासो आइया Yes. ओमफ्राय केकआ एक्सट्रा लादों नोंसिनिया आदसा सरप्राइज ना केकआ बेसे लाखो बिलाय 450 ना ओमफ्राय माने जों इस्लामपुर थांबावसिगोन ने आदसा दिनै फार्स्ट थांबावसिगोन ब्लग बानायदों नै दार थांबाय आरो ने औ दार थांबाय आरो ना दहाय जों बैजों फैदोंमोन दा थांदोंमोन ओमफ्राय थांबाय दा केकआ सफैफिनबाय ना औ फैबाय औ नै केकआ जोंना सफैबाय माने फाइनालि लोगोफोर आयौ केक होफैग्राफ्रा माने दोनजों गिदिरथार Oh my god नायनि माबायदि आयौ नै माबायदि केकआ आया माथो फिसाथार बे काप केक्स गिदिरा फैदों गिदिर फैगोन ना आंलाय बेखौनो बानायहोनो सानदों जि मोजां पिंकि आंनि आइफनाबो पिंक नामा बेयाव दोनबा जाया आव न'लायबावसो नै माने न'नि नामा কি খবর ব্লগার মানে ভিডিও করবা লাগে হাই ওকে থ্যাংক ইউ হাই কইছে আর কি ইফালে 900 আছিল আৰু ইফালে 480 আছিল 980 जों माने थांफिनगासिनो बगतपारायाव ना बगतपारा नामा बगतपारा रिटार्न गोइं नाउ होम मंगलदै टु मंगलदैनि जायगायाव दिनै फार्स्ट टाइम आरो ना ओके लोगोफोर बाय बाय